दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव फिन बाख्नायथाव सुबुं देहा फाहामथाय बादा खुंदों। क'क्राझारनि उनाव उदालगुरियावबो खुंदों देहा फाहामथाय बादा। गुवाहाटी आयुर्वेदिक फरायसालिमा आरो देहा फाहामसालि आरो बिटिसि सरकारनि बानजायनायाव एबसुनि हेफाजाबजों दिनै उदालगुरियाव बेसेन नाङै देहा फाहामथाय बादा आरो सुबुं सांग्रांथि हाबाफारि खुंनाय जायो। बे हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे सा 400निबो बांसिन एबसुनि मावथि आरो फरायसाफोरा बाहागो लायो। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव देहा फाहामथाय बादाजों लोगोसे सावस्रि जोथोन मुंनि गांसे लाइसिखौबो बेखेवना होयो सरकारि आयुर्वेदिक फरायसालिमानि गोरायुं प्रफेसर डक्टर प्रणज्योति बैस'या। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिसिनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ। बे देहा फाहामथाय बादानि गेजेरजों आयुर्वेदिक फरायसालिमा आरो देहा फाहामसालिनि गुबुन गुबुन बिफाननि रोंगौथि गोनां देहा फाहामगिरिफोरा देहा फाहामथाय बादायाव फैनाय गोबां बेरामिफोरखौ फाहामथाय होनायजों लोगोसे बेसेन नाङै मुलिफोरखौबो राननानै होयो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिटिसिनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ मा फोरमायदों खोनासंनि। गुवाहाटी गभ आयुर्वेदिक कलेज बिटिआर सरकार बे मोनथाम आफादनि बानजायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मेगा फ्रि हेल्थ चेकआप बेयो जाबाय थादों। इतिमध्य क'क्राझाराव जालांबाय आरो दिनै नैबे अदालगुरि कलेजाव बे हाबाफारिया जानो थांगासिनो दोङो आरो बे हाबाफारियाव आं बिटिआर सरकारनि जानानै बेवहाय बाहागो लाफैदों। जिखिनि बेवहाय आयुर्वेदिक गभ कलेजनिफ्राय आरो नैबे अदालगुरि जिल्ला सिभिल हस्पिटालानो होन बा अदालगुरि जिल्लानि जिखिनि सावस्रिजों सोमोन्दो थानाय साखाथियाव फरायसाफोर दंबा सिङाव हाबफैनो थाखाय खावलायदों। माखासे माने डक्टरफोरा बेवहाय बाहागो लादों आरो बेवहाय माखासे माने जिखिनि सांग्रां सुबुंफोर दोङो बे सांग्रां सुबुंफोरा गावबा गावनि देहाखौ मोजाङै जोथोन लाग्रा बा लानो थाखाय बेवहाय माखासे माने बिथोन लानो थाखाय बेवहाय फैदों आरो बेनि अनगायैबो माने हेल्थ चेकआपनि अनगायैबो बेवहाय माखासे काउन्सिलिं प्रग्रामखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लाखिदों। दे माबायदिहाय माने डक्टर बा निटआव बोरैहाय थांनांगोन, माबायदिहाय माने नार्स फरायनो नांगोन आरो माबायदिहाय माने गोसो आरो मोदोम बेखौ बोरैहाय माने गोजोनै लाखिनो बेनि सायावबो माखासे माने काउन्सिलिं प्रग्रामखौ बेवहाय लाखिदों आरो थारैनो बेवहाय माखासे एक्सपार्ट बिथांमोना दोङो आरो मिजिंथिदो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गेजेराव मोनसे हेल्थ जिथु माने आयुर्वेदिक जिथु जि आयुर्वेदिक माने बे आयुर्वेदिकनि सायाव बेवहाय माखासे सजाग जागोन आरो जोङो जोंनि गामि ओनसोलाव जोङो थाग्रा हिसाबै आयुर्वेदिक होननानै बुङोबाथ' जोंनियाव माखासे माने दंफां लाइफांफोरानो माने बेनि माने मा होननानै बुंदों बेनि मुलि जायो आरो बेखौ जोङो गमामायैनो जोङो जोंनि जिखिनि बर' हारि बिखेखयै बियो गोदोनिफ्रायनो बाहायबोबाय थादों। बेयो माब्लाबा बेखौनो माने फोसाबै आथिखालाव बे आयुर्वेदिक महरसिम बेखौ मोनफैदों, फोसाबनाय महरसिम बेयो मोनफैदों। दा बै हिसाबै जोंनि जिखिनि रायजो राजाफोर बियो जोबोद रोखासिन जागोन आरो जोङो जिखिनि बिफांफोरखौ जोङो बाहायबाय थायो बेदि जोंनि मोनसे मुलि बेखौ जोङो बे दंफां लाइफांखौ माने प्रिजार्भ खालामनानै लाखिनायनिबो मोनसे मा होननानै बुंदों बेजों लोगोसे माने मोनसे एवारनेसा सांग्रांथिया जाफागोन होननानै आं मिजिंथिदों। गोजोनथाव खौरां आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु। 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि जेटी रोड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन। भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा, एसिस्टेंट नर्सिंग, फर्स्ट एड पेशेंट केयर, डायलिसिस टेक्निशियन, OT टेक्निशियन, फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 1 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन। बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन।
गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन।